हेलौ लोगोफोर गिबियावनो गासिखौबो आंनि चेनेलाव बरायहरबाय आरोना इनिफ्राय दायो आङो जानाय भिडिअ होनोसै लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोनहा दिनैनि आंनि भिडिअखौ बयबो इनिफ्राय दायो जागोन आङो ना बेदर गैया आरोना मिरामिससो जागोन आङो लावजों आलु ओंख्रि इनिफ्राय नैबेयावहाय आं बिराद बरियानो थाइजौ खाजि लगायनानै लाबाय आरोना नै खाजि लगायखोन्दा माबायाबो थाइजौ फिसा हाग्राजों थाइजौ हाग्राजों हानानै लाबाय आङो इनिफ्राय नैबेयाव बानलु फिसा लाबाय बेजोंनो बिराद गोथाव जानोसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादो दै बयबो आंहा गोथाव जानोसै आरोना सोर गोथाव मोनो कमेन्टआव खिन्थाहरदो थाइजौखौहाय सोरबा हिन्जावफ्रा बिराद जानो गोथाव मोनोना सोरबा गोखैखौहाय बारा जानो हाया आंहा आरो जानो हायो आरोना गोखा गोखै बेफोरखौ जानो हायो आंहा गावबा गाव हजमसो नालाय ना जानो हानायखौ जानांगौ एसे जानो हायिखौलाय मानो जानो लोगोफोर जानोसै दाना गोथाव थाइजौ जा खहाबखायो आंहा जों एसे फाजा एवनो सानदोंमोन आं खिन्थु एवदिया खाजिखौनो लगायना जानोसै होननानै खाजि लगायनायखौबो जानो लुबैयो मालाबा बिराद बरिया खहाबखायो थाइजौ खाजि लगायनायजों बिराद खहाबदों गोथाव मोनदों थाइजौ खाजिजों एकदम फिसा बानलुआबो बानलु बोरदोन गोसा इनिफ्राय नङाबा गोखैथार फिसाजोआबो जाखायो गोखा गोखै बिमानि जानाय दिनै सनिबार नालाय स्कुला जि थाब गखादों हा बिराद हिट जाखादों आलुआ गोलैदों थबनो बिदिनो फिसाफोरजों खाजि लगायलाबायनानै जायो आङो थाइजौखौ थाइजौआ बिराद मोजां राबाय जोंना मादालि जाजोब्बाय masih गोखै मन' जादां हाथाया दाना खैग्रा जाबाय बैसो जानायखाय गोदो उन्दैयाव हाथायाबो खैथारामोन आंना
मन'लाबायना जायो आङो लिर दुनियानि गोखैसिन थाइजौआ जोंहानियानो होननानै बुंजायो ओरैबायदि गोखैखा जोंहानि थाइजौआ भिडिअ इदिट खालामबा आंहा आंनि जानायखौनो खुदैया र' र' गफिनो आं इदि जादोंमोन होननानै बावै बुंजाखायाहाय गोखायाबो भिडिअ लानाया दिनै खेंख्रा जाबाय खोमाहाय बानलुआबो जि फिसा फिसाखा बानलु सिब्राबो थाइसे गारदों गोरलै गोरलै खिन्थु बारा रायाखै गोखै गोखै थाइब्रै लगायदोंमोन आंनो थाइब्रैखौ जाजोब्बाय रानि बिफाजों इसेबांल' जाखादों आरोना आं थाइब्रैखौबो जाजोबखादों जाखांबाय दानिया ओमफ्राय दिनैनि भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसैलाय बाय बाय